खोनाफेराखैमोन खिन्थु दिनै बियो ओरैबायदि इसोरा बिनि जिउखौ खालामबा आं टेस्टिं मोनगोन होननानै फैया बुंदों आं दिनै आं टेस्टिं मोनगोन आं इसोराव प्रेज द लर्ड हालेलुया खोनाफेराखैना दिनैसो खोनादों आं नोंथांमोनजों लोगोसे नोंथांमोननो खोन्थानायजों लोगोसे आंबो खोनाफाबाय आरो बिदि नासय जादों बिदि अन्थाइ गुलि जादों बिदि खालामनांदों ना जोबोद ना सोमोनांथाव आरो बेफोर खामानिया इसोरानि बाइकखौबाय नासयनायनिफ्राय हेंथा होलायनायनिफ्राय बारग'होबाय गाहाम बाइकबाय इसोरा बोहोथोंसै दा जों फै इसोरनि रावनि थाखाय जों गुसुं प्रार्थना खालामनि दिनै बे समाव मानसि जानायखाय मानसियाथ' बोलो गैखाया मानसिया रावबो गोरों गोराबो नंखाया खिन्थु जोंनि मास्टारनि मास्टारा सोर जिसु ख्रिस्ट' जोंनो फोरोङो बे जोंनो लामा खोन्थायो बेखायनो जों बे समाव दान्दिसे जे बिसयखौ लानानै जोङो रायलायगोन इसोरनि बाइकखौबो जों रायलायगोन सावरायलायगोन बा इसोरा जोंनो सिखादों गावनि आत्माजों जोंनो बुजिनानै बोलोखौ होथों जों प्रार्थना खालामो Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. Serba dari kita dapat sampai serba dalam berkumpul. Apa jadi keseluruhan? Hari kita malam ini ada budaya apa? Ada budaya sekolah Jepang, sekolah Jepang. Jadi mana ini kehambat ini ni cipi plus dia pada negara Islam bunga kena sampai pasti ministry dan semacam ini mana yang ada mana yang ada boleh pun ada trouble Lord apa jangan mau ini trans tadi spirit berkata amen praise the Lord praise the Lord praise the Lord haleluya saya pada ini sesuatu kita ni benda istri mau jadi fungsi berkumpulan praise the Lord haleluya ang mudo ang kamu baca di sana ang sekor tu kena kengkawai ang kena sana sekor tu gitu जेब्ला जों इसोरखौ नाजावो अब्ला जों इसोरखौ नाजावो खांनायनि उनाव इसोरा जोंखौ बुंदों फांसे बिफां जाबाय होननानै प्रेज द लर्ड हालेलुया आरो बे बिफांनि गुदियाव रुवायाबो दोनखाजाबाय मानो दोनखो रुवाखौ बे बिफाङावहाय जों बयबो मिथिगौ ना जेब्ला बिफाङा फिथाइ थायनो रोङा जायो ना फिथाइ थायनो रोङा जायो अब्ला बे बिफांखौ रुवाजों दानख'नाय जायो दानख'नो मा खालामनाय जायो बेखौ फोराननाय जायो जेब्ला रानो मा खालामनाय जायो बे बिफां गोरानखौ बन जननाय जायो नंगौ नङा प्रेज द लर्ड हालेलुया इसोरा बेखौ एसे सानलायनो थाखाय जोंनो सम होबाय जों एसे सानलायनि दै फोरबोजों फरायनि बिफांनि बिसय ना माथाइनि लिरनाय थिननि 10 पद माथाइ 3 आयदा 10 पद बेखौ जों एसे फरायनि दे बाय ओरैबायदि बुंदों रुवाया बिफांफोरनि रोदायाव दोनखाजाबाय बिनिखायनो मोजां फिथाइ थायि बिफां फांफ्रोमबो दानफाय जानानै अराव गारजागोन प्रेज द लर्ड हालेलुया नंगौ जोङो दिनै बिफां फिथाइ थायनो रोंनायखौ बयबो दानफायो जों बयबो बिफां गायो जों बयबो आबाद खालामो खिन्थु जायहा जोंनि थाखाय उदाया जायो बेखौ जों दानफायो आरो फोराननानै जोङो अर सायो बा बन जनो बायदिसिना खामानियाव जों बाहायो ना थिग बेबायदिनो इसोराबो जोंखौ फांसे बिफांजों रुजुबाय जेब्ला जोङो इसोरखौ फोथायनानै बा जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै बाप्तिस्मा लाबाय अब्ला जोङो इसोरनि फांसे बिफां जाबाय नंगौ ना इसोरनि मोजां फांसे बिफां जाबाय जेब्ला जों बिफां जानानै मोजांथारै इसोरनि मुङै जों फिथाइ थायनो रोंनाय नङा अब्ला इसोरा जोंखौ दानफायगोन मा खालामगोन फोरानगोन आरो अराव गारहरगोन जेब्ला अराव गारजाहैगोन जों खालामगोन प्रेज द लर्ड हालेलुया दा बेनिखायनो जोंखौ बाइबेला बुंदों माथाइनि 21 18-19 मा बुंदों जोङो बिदि बाइबेला बुंदों दुम्ब्रु बिफांनि
साव होनायनि बाथ्रा बुंदों बेवहाय ना फरायनि बोरबोनि मुङै माथाइनि 21:18-19 नखा नायै फुङाव नोगोराव थांफिनब्ला जिसुआ उखैनाय मोनदों आरो बियो लामा जिङाव फांसे दुमब्रु बिफांखौ नुनानै बिनि खाथियाव थांदों आमफ्राय बिलाइखौ नागारनानै बियो बेयाव मोनसेबो मोनाखिसै बिनिखायनो बियो बिफांखौ मोनदों जोबथाराजासे नोङो फिथाइ थायथारनाय नङा बे समावनो बिफाङा रानलांदों मा जाखो इसोरा गावनो दुमब्रु बिफांखौ मिथिखागौ ना मिथिखागौ खिन्थु जेब्ला बियो उखैनाय मोनदों मानसि सुरिया फैनायखाय उखैनाय मोनबाय ओंखायनो उखैनाय मोननानै बियो बिनि खाथियाव थांबाय थांनानै नायबाय बिलाइआल' बिराद समायना रमायना बिलाइ दङ खिन्थु फांसेल' फिथाइ थायदों फिथाइया गैया फिथाइखौ मोनाखिसै दा बे फिथाइ मोनैखाय बियो बुंबाय मा बुंखो जोबथाराजासे नोङो फिथाइ थायथारनाय नङा जोबथाराजासे फिथाइ थायथारनाय नङा आरो बे समावनो बिफाङा रानलांदों मानो देरफुनाय बिफांखौलाय सावहोखो मानो देरफुनाय बिफांनि सायावलाय बिदि खैफोद लाबोखो जिसुआ अथ'स' बे बिफांखौ गावनो रज'होदों नोङो ना गावनो रज'होदों थारमाने बिनि मानिया जाहैबाय जोङो दिनै इसोरखौ मोनबाय फोथायनायजों जोङो दैजों बाप्तिस्मा लाबाय आरो फोथायनायनि गेजेरजों उदै बासिनाय जोङो पबित्र आत्मानि बाप्तिस्मा लाबाय ना बाप्तिस्मा लाबाय खिन्थु जोङो फंसेबो आर'ज खालामाखिसै जोङो गिदिरबो उपस्थित जायाखिसै बरंसो जों इसोरनो दान होनांगौखौ होनो रोङाखिसै इसोरा जोंनिफ्राय लुबैदों आर'ज खालामजानो इसोरा लुबैदों जोंनिफ्राय दान मोननो इसोरा लुबैदों जोंनिफ्राय माबा मोनसे सायख' होजानो खिन्थु जों बेखौ मावनो रोङासै ना बियो उखैनानै फैबाय खिन्थु जोंनि फिननायखौ बि मोनाखिसै जोंनिफ्राय आर'ज मोनसेबो खोनायाखिसै जोंनिफ्राय गिर्जा थांनायखौबो मोनाखिसै जोंनिफ्राय असे गरनै आखाइ फोलायनायखौबो बियो नुनो मोनाखिसै होमब्ला बेखौ सावहोगोन ना होआ सावहोगोन ना होगोन ओंखायनो बुंबाय दिनैनिफ्राय नोङो जोबथाराजासे फिथाइ थायथारनाय नङा जुदि फिथाइ थायथारनाय नङा होनब्ला बियो रानलांखागोनथ' आरो ना जुदि जों इसोरजों बिदि बुंजायोब्ला ना बाप्तिस्मा लाना थाबाय सिरि गोदोबाय गिर्जायावबो थांला थाखाबो गैला दान होनायबो गैला ना इसोरा मोनजागोन नामा जोंनिफ्राय सायख' होनायबो गैला मोनजागोन जे मोनजाया बे मोनजायैखाय जोबथाराजासे फिथाइ थायथारथोंसै होनना बुंगारबाय मोनजाला अब्ला बे मा जागोन होनब्ला बिनि फोथायनायाबो गैखाला नंगौ नङा फोथायनाया गैखाला जोब्बाय बियो रानलांखाबाय बियो अराव गारजाखागोन आरो ना बाइकआ बेजों लांबाय आरो जोङो अनलायग्राफोर बेजों लांबाय बिनिखायनो जोङो फरायनि मार्कसनि 11:12-13 फोरखौ जों फरायनि दै 12-13 बाय बुंदों आर नखा नायै जेब्ला बिसोरो बेथानियानिफ्राय फैदों अब्ला जिसुआ ओंखाम उखैदों आर बियो गोजानाव बिलाइ गोनां दुब्रु बिफांखौ नुहुरदों आर बियो बेयाव एसे मोनजागोन नंनानै बिफांनि खाथियाव थांनानै नायदों आमफ्राय बियो खाथियाव सहैनानै मुंबो मोनाखिसै बिलाइफोरल' दं मानोना दुब्रु बिफांफोरनि बिथाइ थायनायनि बोथोर नङामोन प्रेज द लर्ड हालेलुया बोथोरानो नङामोन होनब्ला माबोरैथो फिथाइ मोनगोन बोथोर अनुजायैसो थायोना बेफोरनि फिथाइया ना बैग्रिफ्राबो बोथोर लानासो मावलियो थाइजौआबो बोथोर लानासो मावलियो खान्थालाबो बोथोर लानासो मोनसियो आरो नङा होमबा सम जायाखैमोन सम जाया सायावनो सावहोगारबाय दानिया जिसु फाग्ला नङा फाग्ला ना गावनो रज'होबाय बोथोर जायासैबो मानो सावहोनांगौ जाखो एसेथ' लामा नायगोन ना नेनांगौमोन बियो गेरेमसा साल' जाथारदों बिलाइ थाजा जाथारदों नेनांगौमोन फिथाइ थायदों होननानै सावहोनायाबो बिराद बुरजा ना नोङो ना हमनादोंना मा बुंदों थारमाने सासे गोदानै नाजावनाय इसोरखौ फोथायनाय बेक्तिया
hयथ' आर'जखौ रोङाखैमोन जानो हागौ ना गिदिराव दांहैनांगौ होननानै हयथ' बेखौ फोरोङाखैमोन जानो हागौ ना बोरैथो हैनो खोन्थायाब्ला ना आरो बेखौथ' सायख' होनांगौ बेखौ सोरबा एसे बेक्तिया इसोरखौ सायख' होदोलै होननानै जुदि थिननाय गैयाब्ला गोदानसो गोदानथार नाजाव गोदानथार जेरै ब्रादारमोना जेरै बावैसो नाजावदों नङा होमबा होमब्ला बेखौ सावोब्ला जागोन नामा ना जानाय नङाथ' जानाय नङा नायनांगौमोन अथ'स' बेखौ फोरोंनायनि थाखाय सोरखौ इसोरा थिनहरनांगौमोन बिनि न'खराव बिनि जिबनाव सोरबा इसोरनि मावग्राया बेयाव थांनानै खोन्थाहैनांगौमोन बियो मिथिनांगौमन अब्ला बियो फिथाइ थायगौमोन प्रेज द लर्ड हालेलुया बोथोर जायासायाव होनना बुंबाय बोथोर सम लागायासायाव बियो सावहोगोन खिन्थु बिनि दाजाथों दे दाजाथों बाइबेला बुंदों हो बाइबेला बुंबाय जोङो बाइबेलाव नायब्ला मोननो हायो ओरैबायदि मोजां ना जोङो नायनि लुकनि 6:43 मोजां बिफाङा गाज्रि फिथाइ थाया आरो गाज्रि बिफाङा मोजां फिथाइ थायनो हाया ना मोजां बिफां होनना बुंब्ला ओरैबायदि मोजां बिफां मोजां बिफां बे मोजां बिफां जायहा मोजां बिफां बिनि फोथायनाया ओरैबायदि मोजां ओरैबायदि गोग्गो बिनि फोथायनाया ओरैबायदि ना बोलोगोरा बियो फोथायाला खिथाना होयो ना बियो नंगौखौ बुंग्राया नंगौखौल' बुंबाय थागोन बियो नंखाय बुंनाय नङा गाज्रि फिथाइ थायनो हाया बियो मोजांखौल' मावग्रा जाबाय नालाय मोजांनि थाखायल' बियो सानग्रा जागोन खिन्थु गाज्रि बिफाङा मोजां फिथाइ थायनो थाखाय खाबु मोननांगौ सम मोननांगौ बे गाज्रिनिफ्राय गिदिंनानै फैनानै मोजां बिफां थायनो थाखाय मोजां फिथाइ थायनो थाखाय बियो मा खालामनांगौ इसोराव भरसा खालामनांगौ खिन्थु बैग्रिया थाइजौ थाया खान्थाला थाइजौ थाया खान्थाला खान्थालखा थाइजौखा बैग्रिया बैग्रिखा गयखौ नारेंखल थाइजौ होनना बुंबा जागोन जायसै गया गयखा नारेंखला नारेंखलखा इसोरा मोजां फिथाइ खालामखादों बिनिखायनो दिनै शास्त्रबो बुङो बाप जैसा बेटा बिफाया जेरै फिसायाबो बिदिनो ना आखला सोरनाबा फिफाजों गोरोबो सोरनाबा बिमाजों गोरोबो फिसाजोफोरनाबो ना बिमा जेरै फिसाजो बिदिनो आखल होनना बुङो ना बे इसोरनि मोनसे फैफाखानाय गुन आरो बियो फैफाखानाय गुन केरेक्टारा खिन्थु दिनै जोङो बाय मोनदों जाहैबाय मोजां बिफाङा मालाबाबो गाज्रि थाइफेरा मोजांखौल' बे सानग्रा जागोन मोजां सानग्रा जागोन मोजां मावग्रा जागोन मोजां मानसिफोरनि परामर्शफोरा जागोन गाज्रि परामर्शफोरा नोंसोरखौ खावले होनना बुंनाय नङा ना बादा होगोन खावनो हामा लोगो ना रंजाब्ला जेराव रंजागोन रायजोफोरनि दुब्लि जागोन बुंना बुङो ना बुङो सिखावनि बाथ्रा फैगोन दानिया एसे सल' खोन्थागोन ना सल'आ ओरैबायदि खोनाखाबाय खोमा नोंथांमोना हंला सिखावनि बाथ्रा ना हंला सिखावा ओरैबायदि सिखाव खावो माने उपद्रब न' खाथि-खाथिना गामि खाथि-खाथिना दैलि खावबाय थायो बेसे खावजाबावनो रायजोफ्रा असैज जालांबाय ना होनब्लाबो जेबो खालामनो हाया मानसिया ओरैबायदि मर्दा सदा नालाय हंला सिखाव सानसेखालि मा जाबाय रायजोफ्रा दैज्लांनि खामानि मावनायाव बान्दो खोगासिनो दं आरो बान्दो खोदों बे बान्दो खोनायाव औवा खाथिमाल लादोंनो बियो हारजुनाय फैयो नालाय बान्दोआथ' माथाबिया बे खाथिमालखौ लाबायनो ओमफ्राय बिजौआव सिनखावनायनि मुसुगुर थायोना गोफार बेखौ लाबायनो बियो बेखौ लानानै रायजोफोर खदाल जावनाय समाव थख्लायलांबायनो बे मुसुगुरजों खर'आव सोरनावबा गोसा नांबाय सोरनावबा एसे नांबाय खोमा साला मालायबो खावनानै जानो थोआ रायजोफोर मावनायखौबो हिंसा खालामनानै थख्लायफैदो होननानै होबायनो सोरबा दाना बे होनबाय नालाय आयदायै होनबाय आरो बियो आयदायै होनबाय दाना रायजोफ्राथ' थख्लायजोंनो रागा दंखायो सासेल' नङा एकदम जोंखौ बुलांबाय थाबाय बे थख्लायलांबाय औवा गोफारजों मुसुगुरजों ना बे एसे बुलाय बुनानै मा जाबाय मानसिया आदा मारा जाबाय आं मानसि दङ थैया बियो खिन्थु होथारदोलै खदालजों बानायबावखो होननानै खदालजों ख्लाब जावख्लाबबाय थैया र' गबाय हंला सिखावना र' गबाय होनब्लाबो जिउ थाङा
बाइबेलाथ' बुंदों थैया गजोबब्ला जिउआ थाङो थैयाव जिउ थायो ना थायोना थाया थैयाव जिउ थायो खिन्थु बियो थैया गगारलांजोबबाय थैया ना लास्टआव मा जाबाय बुंनो गोनां जाबाय रायजोफोर आंखौ क्षमा खालामदो आं साना हसिया नोंसोर मावनायाव सान्दुं थिखो गोलोमफ्रु मावनायाव थख्लायफ्लांबाय आंखौ क्षमा खालामदो अन्नानै आंनि बे आखायाव ओरैबायदि थापिस दङ बेखौ हाख'ना गारदो आं थैनोसै दाना रायजोफ्रा थाबावथोंलै साला एसे थेला मोनबावथों बुंगारबाय सोरबाया खोनासंबावो बिनि गाबख्रावनायखौ आयदै आयदै खदाल जावथाबनाय नालाय आयदै आयदै बिराद खस्थ' मोनबाय दानिया ओमफ्राय सासे बेक्तिया दे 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 बेखौ जोङो नायना थानो हाला जोंनि खामानियाबो लस जागोन हा खावदो दै बबेहाय दङ सोंदो नैबाव दं नैबाव गानदों आं सिङाव लादों हा खावबाय थापिसा दं आरो मोदोम सिङाव दङ माने सायाव गानना नुयो नालाय हा खावनानै थापिस खोस्तानानै सुथिनानै लादों आरो बियो डाक्टारनि जुगिदि जेब्ला थापिसखौ एख'ना गारदों अब्लासो जिउ हरदों आरो नायदो सिखाव खावब्ला बिदि साजा मोनो ना बे मोजां मानसिया माब्लाबाबो सिखाव खाव होनना बुंनाय नङा मोजां मावदोसो फोरोंगोन खामानि मावदो ना उनत्रि जागोनासो फोरोंगोन ना बिनिखायनो जोङो मोजां बिफाङा गाज्रि फिथाइ थाया बेखौ जों बायनो हादों ना मोजाङा मोजांखौल' थायबाय थागोन मोजांखौल' परामर्श होगोन मोजांखौल' थुलुंगा होबाय थागोन जिउआव जाया उन्नति लाबोगोन जिउआव जाया लुखां जानायखौ लाबोगोन बेखौनो बे फोरोंलांबाय थागोन आरो मोजां मानसिया प्रेज द लर्ड दा बिनिखायनो जोङो बे संसाराव थानाय समावहाय ना जुदि इसोरखौ मोनबायब्ला जोङो मा इसोरनाव भरसा खालामनो थाखाय जोंहा फोरोंजाग्राबो नांगौ फोरोंजाग्रा खोन्थाग्रा नांगौ बे खोन्थाब्लासो जों मिथिनो मोनो ना आरो फोथायनायखौबो जोङो फोथायनायखौ बारायहोनो थाखाय जोंनो थुलुंगा होनायखौ जोंनो नांगौ प्रेज द लर्ड थुलुंगा होनायखौ जोंनो नांगौ रमिय'नि दंस'मोन ना रमिय' दस सैदोंनिफ्राय फरायनाय दे बाय बुंदों आन्थाय बिसोरहा फोथायनाय गैयाब्ला बेखौ माबोरै लिंनो आरो बिसोरो खबरखौ खोनायाखैब्ला माबोरै फोथायनो आरो खोथा बायग्रा गैयाब्ला बिसोरो माबोरै खोनानो आरो बिसोरो थोनर जायाब्ला बिसोरो माबोरै खोथा बायनो लिरजायामोन बादि गाहामफोरखौ खोथा बायग्राफोरनि आथिंफोरा बेसे मोजां प्रेज द लर्ड बिनिखायनो जोंनो खोन्थाग्रा नांगौ जोंखौ परामर्श होग्रा नांगौ जोंनो फोरोंग्रा नांगौ सोरनिफ्राय जोंखौ दैदेनग्रा जोंनि गेदेरमाफोरनिफ्राय जों बे बोसोनखौ जों सोलोंनांगौ ना खिन्थु खायसे ओरैबायदि खालामो मा खालामो परामर्श होब्लाबो लाया फोरोंनायखौ लानो नागिरा बोसोन बिजाबाव बुंदों ना गियानि मानसिया खेबसे बुंनायावनो सोलोङो खिन्थु मुर्ख मानसिया हाजार बार बुंथों लानो नागिरा बोसोन बिजाबाव बुंदों ना लानो नागिरा ओंखायनो जों मा खालामनांगौ परामर्श होग्रा जोंनो नांगौ आरो बे परामर्शखौ जों लानो नांगौ दा जेब्लानाखि बै फांसे बिफां जाय दुम्रु बिफाङा फिथाइ थायाखै ना इसोरनि सावजों गोलैजायाखै इसोरा साव होथ'वाखै खिन्थु बिफांलाय जाबोबाय मोजांनो बे बिफांखौ मा होनदों हासार होगोन होनना बुंदों ना जों फरायनि दे हासार होगोन लुकनि लिरनाय 13 नि 7-8 लुकासनि 13:7 बुंदों लुकनि 13:7 आरो 8 बाय बुंदों अब्ला बियो द्राखा बागाननि नेग्राखौ होनदों आङो बोसोरथाम बे दुम्रु बिफाङाव फिथाइखौ नागिरबाय आन्दाय मोननो हायाखिसै बेखौ दानफायगार बियो मानो हाखौबो ओरैनो बाहायगारनो ना बिगोमाया थिनदों आरो माने सासे आबाद मावग्राखौहाय ना बे आबाद मावग्राया सोरमोन जिसु बिसा हौवा खिन्थु इसोरा थिनबाय बे दंफांखौ दानफायगारदो फिथाइ थायला बोसोरथाम जाबाय ना मानो हाखौलाय आद्रि खालामनो दस्रा बिफां गायदो ना बिदि थिनबाय
Kita be amat maugaya hoनबाय मा होनखो नेग्राया आंलाय नेग्राया बेखौ बुंफिनबाय ओ बिगोमा देग्लायबो बेखौ थानो हो आङो बिफांनि सोरगिदिं माने बुरजा होगोन अब्ला बियो देनां फिथाइ थायनोबो हागौ अब्ला नोङो बेखौ Praise the Lord. Hallelujah. सा नोंगौ जों इसोरखौ जोङो दैजों खिन्थु जि गोरा जायाखै
Haleluya. दा बेनिखायनो बे बाथ्रा होननाया Betul. Haleluya. Begitu juga boy. Be asal kau jadi kebaik kan tu. Cok cok. Ya. Biar asal orang bayar.
Alaskana salah coba Alaskana apa tahun dan isi kita ministry dia itu raw nah itu om tidak lebih baik बोराय जादोंमोन बोरखौ सोरनो होदोंमोन जों बयबो मिथिखागौ ना सोर खावामोनलाय बिदा गेदेरनो होनांगौ फंबाया खावाखै होनबा सोरमोनलाय एसावासो मोननांगौमोन बोरखौ ना खिन्थु बिमानि थुनजुलायनायाव फंबाया खावना लादों एसावनो होनो गोनां बोरखौ फंबाया लाबाय बोरमा एखेबारे मेन्दा मोजांखौ लायनानै एवनानै होफैनानै बोरखौ जाख'दों खिन्थु एसावखौ थोनदोंमोन नों मै बेदरलाय मैया लाबोगौ मानि मालाय बोरमा मेन्दाखौ सिथारनानै संनानै होफैनानै बिफानिफ्राय बोरखौ सेनानै लाबाय ना खिन्थु जेब्ला एसावा फैदों बेदरखौ संनानै होफैदों मैखौ अरिजिनेल मै माने एसावा सिखाराव थांग्रामोन नालाय ओमफ्राय जाख'बा जाहैबाय बोरमा मेन्दा संग्रामोन ना नायदो दानिया एसावा मा जाबाय जेब्ला संना होफैयो आफा मै बेदरखौ आं संनानै लाबाय जादो आंनो बोरखौ होदो सोमोनांबाय बिफाया हाबाब आं दहायसो बोरखौ होगबाय सोरथोमोनब्लाय बे जाकबनि फाव नङाथ' इसोर सानथुमदों जाकबनि फाव आंखौ थगायनानै बोरखौ लाना थांबाय
आं मा बोरखौ होबावनो ओहो बोरा मोनसेल' थायो नामा आंनोबो नांगौ होननानै डिमान्ड खालामबाय इसावा दाना बिफानावहाय मा जाखो थाङै थुङै जाकबनो जेरैबायदि होदों बिदि उल्था जाहैजोब्बाय जायाखैसै नोङो फंबायनि सिङाव गंनांगोन ना नों खोथा मावनानैसो जालांगोन बायदिसिना बुङाखै होनबा ना बाइबेलाव बुंदों जागायजेननायाव जों बुंदों ओंखायनो जों सावखौ लुबैया माखौ लुबैयो बोरखौ इसोर जोंनि बोर जोंनि मावनायाव ना जोंनि फरायनाय लिरनायाव जोंनि साख्रि मावनायफ्राव जोंनि बिजनेस मावनायफ्राव ना जोंनि बायदिसिना मिनिस्ट्रि मावनायफ्राव नोंनि बोर नांगौ अब्लासो जों नोंखौ गेदेर बाख्नायनो हागोन गेदेर फोथायनायजों नोंखौ खुसि खालामनो हागोन मानोना फोथायनायजों जों नोंखौ रंजाहोनो हागोन फोथायनाय गैयाब्ला रंजाहोनो हाया इसोरखौ सन्तुष्ट खालामनो हाया ना इसोराव थाग्राफ्रा इसोर दं होननानै फोथायथारनांगोन आरो इसोरा जोंनो होथारो होननानै जों फोथायनांगोन अब्ला जोङो सावखौ मोननाय नङा बोरखौ मोनगोन प्रेज द लर्ड हालेलुया दा बेनिखायनो जोङो बे बोरखौ जों लानो दरखारथार ना लानो दरखारथार पासपर्टआव फरायगौनि आङो द्राखा मोनदों नोंसोरो दालायफोर सोरबा आंनियाव आरो आं बिनियाव थाब्ला बियो गोथां बिथाइ थायो मानोना आङो नङाब्ला नोंसोर मुंबो खालामनो हाया मुंबो खालामनो हाया मा बुंनो दानिया जेरै जिसु ख्रिस्ट नङाब्ला जेबो मावनो हाया जोङो जिसुनि नामखौ लाखाथारनांगोन ना बाहाय बुंदों आङो द्राखा मोनदों नोंसोरो दालायफोर नंगौ बिफाया द्राखा मोनदों आरो जों जाबाय दालाय सोरबा आंनियाव आरो आं बिनियाव थाब्ला बियो गोबां फिथाइ थायो होनना बुंदों जुदि बिफाया जोंजों थायोब्ला बिफाया जोंजों थायाब्ला जों फिथाइ थायो अर्थात जों इसोरनि मावनो हाया ना इसोरखौ जोङो समायनो हाया इसोरनि मुङै जोङो मोनसेबो खामानि मावनानै जोङो जुदि जोङो फोथायनाय थाया बा बिफाया जोंजों जेब्ला बिफाया जोंजों लोगोसे थागोन अब्ला जोङो बोलो मोनो जों मावनायाव दांनायाव दिनै सालाय गोसोआव इसोरखौ बाख्नायनायनि सोदोबा फैबाय थागोन प्रेज द लर्ड सोदोबा फैबाय थागोन दा बेनिखायनो बिनि सोदोबखौ जों जेब्लायबो लाबाय थानो थाखाय जों इसोरनाव जों गाबनांगौ इसोरनाव जों बिनांगौ मानोना इसोरनाव बियोब्लासो इसोरा खामानि मावो अनजाग्राफोर इसोरा मोनसे बाइकखौ जाहोजादों ना ओरैबायदि मोनसे बाथ्रा बुंदों जाहोजानायनि 22नि 2फोरखौ जों फरायनोसै जोङो फांसे बिफां जाबाय नालाय जोंनि बिफांनि खामानिया मा मावो बिफाङा बिनि सोमोन्दै नायदो 22नि 2 बाहाय बुंदों आरो दैमानि फारनैथिङै गोथांनि बिफाङा दङमोन बियो बोसोराव खनजिनै फिथाइ थायनायमोन आरो अखाफोर दानफ्रोमबो फिथाइ होनायमोन आरो बिफांनि बिलाइफ्रा फोलेरफोरनि सोखा जानायनि थाखायमोन प्रेज द लर्ड हालेलुया फोलेरनि सोखा जानायनि थाखाय दा जोंखौ इसोरा बिफां बानायबाय नालाय जों फांफा ओमफ्राय जोंनि बे आखाइफोरा जिसुनि बिलाइ जों जिसुनि बिफां आरो जोंनि आखाइफ्रा बिलाइ बे बिलाइआ जब्राफोरनि थाखाय सोलोंग्रा प्रेज द लर्ड जोङो जेब्ला इसोरनि मुङै आखाइ होनानै प्रार्थना खालामगोन बियो सोखागोन जेब्ला जों आखाइ होनानै प्रार्थना खालामगोन बियो गोथार जागोन प्रेज द लर्ड हालेलुया ओंखायनो बे बिफांनि बिलाइखौ जों लानो नाङा 12 मास फिथाइ थायग्रा बा 365 दिन फिथाइ थायहोग्रा सोखाग्रा जोंनि आखाइफ्रा इसोरनि सासे मानसिया ओरैबायदि खोनादोंनो बेसारा अजायानो नुखाथारा अजानो थांबाय ओइ आमोखा नों माथो मुलि होयो आं ओरैबायदि बेमार जादों ना खिन्थु बेसारा बुंबाय आं अजा नङालै आं जेबो रोंथारा आं फोथायो नों माबा मोनसे आं हरथारनांगौ आं नोंनि दारि सोगारिखौ मोनथारगोन ब्रा बुंबाय थाबायनो बेसारा मा खालामबाय जेबो रोंथारा आलु बारियाव थांबायनो बियो आलु बारियाव थांनानै आलु बिजौ खेबस'नानै दोखो दोखो उनना लाबोबायनो बियो उनना लाबोनानै
आं जेबो रोङाब्लाबो बे नों जेखौ बिबायखौनो बिबायलै होननानै आलु बिजौखौ देग्लिना होबाय हरबाय आरो दाने आं लुबैबायदों बियो फोथायनानै लांनाय नालाय आलु बिजौजों बिबारा साफा गाबाय नायदो बिलाइआ सोखाग्रा मुलि होनना बुंबाय नालाय आलु बिलाइजों गाबायनाया ना नारें गाजायोब्ला मोनसेल' बिफांनि बिलाइ नामखौ मिथिया मोनसे बिफांनि बिलाइजोंनो नारें गागारिया आराम आलु बिजौ खारो रोदोम खाङो आरो जायखौ केन्सार होनना ना केन्सार होमबा बेबायदि बिलाइ आरो इसोरनि सिगाङावहाय जोंनि आखाइफ्रा बिलाइनि समान आखाइ दांनानै खालामोब्ला जब्राया गोख्रों जायो सोखा जायो बार' मास बेबायदि बियो खामानिखौ मावो प्रेज द लर्ड हालेलुया जायगा लोगोफोर जोङो दा फै जोङो बे समावहाय जोङो बाखौ दोनखादों नंगौ थिग बे थाबाय थादों हा गुदियावनो जोंखौ दानफायनो बे मोननाय नङा जोंनि फोथायनाया थिगब्ला जोंनि फोथायनाया जुदि गोग्गोमब्ला आर'जआव गोग्गोमब्ला आलासियाव गोग्गोमब्ला गान होनायाव गोग्गोमब्ला इसोरा माब्लाबाबो जोंखौ दुवा दोननांगौ दानफायनाय नङा बरंसो बियो फिथाइ थाइसेनि थाखाय बियो जोंखौ बोरखौसो लाबोनो प्रेज द लर्ड हालेलुया बिनि बोरखौ लानानै जों बयबो इसोरनि आरो प्रार्थना खालामनो माबायदि दे Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. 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 Share hallelujah. Prabhu आपको share hallelujah. Hallelujah. Prabhu. जिन्हें कहा बात का बाइक पर जिन्हें लाभर बाइक जिन्हें के जिन्हें आप Lord Jamba, apa baik itu sebenarnya itu, sekarang apa masalah di sana di sana pertama, nanti baik dari ini pertama, baik dari kiri dari baik itu, nanti dari alai selai daklam, dah usah berbicara daklam, nanti foto baik itu kerja, nanti hasil sudah apa? Apa mereka hambat Indonesia nunggu Indonesia, ada jangan asal asal Indonesia. Apa? Negara hambat. Apa? Ini ministry ini. Service mau. Jadi punya semua apa mereka sesat. Jadi blessing ah, dia mungkin kita bela sebelah. Beberapa ini kita mengenai nanti sebut terjadi apa. Doa nabat combine by, bego supratna, arbe baiko, arbe shom. Jadi tran kita Yesus Kristus supratna kan. Amen. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord.